दायो आं दङ उदालगुरि जिल्लानि नैबे कुबिरायलि हालामनि नैबे कुबिरायलि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि नैबे गेलेग्रा फोथारावहाय गाहायै बे गेलेग्रा फोथारावहाय जोलुर गेलेनाय जायो। बे जोलुर गेलेनाय बे गेलेग्रा फोथारावनो फैगौ 1 जुलाइनिफ्राय 1 दाननि थाखाय सामार फुटबल कचिं केम्प खुंनो थाखाय सानैसो सेंग्रानि एबा सानैसो गोसो गुदुं जोलुरखौ मोजां मोनग्रा बिथांमोना नाजादों कचिंखौ होनो थाखाय। बे कचिंखौ मानो होनो गोनां जाखो दिनैनि बे समावहाय जों बेखौ बिथांमोननिफ्राय सोंगोन। नोंथांमोना थारैनो मिथिगौ दायो जोंहा बुहुमावहाय जोलुर गेलेनायनि गुदुं बारहावाया बारगासिनो दङ। नोंथांमोना मिथिगौ दायो कानाडा, मेक्सिक' आरो इउनाइटेड स्टेट्सआवहाय वर्ल्ड काप फुटबला गेलेनाय जागासिनो दङ। बे समावनो नैबे कुबिरायलि हालामावबो बे फुटबल कचिं केम्पखौ मानो होनो गोनां जाखो दायो जोङो बिथांमोननिफ्राय आं फारि फारि सोंनो नाजागोन। मानो होनना बुङोब्ला दायो बे मुगायावहाय थांना थानोब्ला एबा बेयावहाय खालि साख्रि मावनानैल' एबा फरायनायजोंल' जोङो गावनि जिउखौ जों खुंनो हाया। नाथाय गेलेनायजोंबो जोङो बे संसारावहाय एबा जों बे बुहुमाव गावखौ जों फोथांना लाखिनो हायो आरो गेलेनायजों गावनि सावस्रिखौ एबा देहाखौ जोङो मोजाङै एबा गोग्गोयै जों लाखिनो हायो। बेफोरखौ गासैखौबो लानानै बिथांमोना बे जोलुर बे गेलेनायनि केम्पखौ बिथांमोना खुंनो लादों। आं दा बिनिनो जाय बिथाङा फोरोंगोन एबा कच आं बिथांनिफ्राय फारि फारियै सोंनो थाखाय नाजानाय जाबाय। नोंथांनि सिनायथिया? आंनि मुङा सागर दैमारि। आङो AFCC लाइसेन्स कच। ओमफ्राय आङो BPED बेचेलर इन फिजिकेल इडुकेसन बेखौ आं डिब्रुगड़ इउनिभारसिटिनिफ्राय खालामदोंमोन। 2 इयार्सनि कर्स बियो। ओमफ्राय आङो लाइसेन्स AFCC लाइसेन्स खालामदोंमोन डिब्रुगड़ इउनिभारसिटियावनो। दायो बे कुबिरायलियावहाय मानि थाखाय बे जोलुरनि एबा फुटबलनि कचिं केम्पखौ खुंदों नोंथांमोना? बे 1 मान्थ फुटबल कचिं केम्पखौ खालामनायनि जाहोनानो जादों जोंनि कुबिरायलि हालाम बा उदालगुरियावनो मोजां मोजां प्लेयारफोर दङ। नाथाय बिसोरो मोनसे मोजां प्रसेस बा ट्रेनिं प्रसेसजों मोनसे कचिं प्रसेसजों ट्रेनिंखौ मोनाखै। बेनि थाखाय जोङो मोनसे मोजां कचिं प्रसेस बा ट्रेनिं होनो थाखाय गथ'फोरखौ जा ग्रासरुट्स लेभेलनिफ्रायनो आन्डार 13 लेभेलनिफ्रायनो जोङो मोनसे जौगानायखौ डेभेलपमेन्टखौ लाबोनो थाखाय बे कचिं केम्पखौ खालामनाय जादों। गावखौ फोथांनो थाखाय बा गावखौ फसंनो थाखाय खालि साख्रि मावनानैल' जों थांनानै थानो हाया। नाथाय जोंनो फिजिकेल फिटनेस आरो जेनेबा गेलेनायजोंबो जोङो गावखौ फसंनो हायो। बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बे बेलायाव नंगौ, जोङो अकल साख्रि बा माबा मोनसे जब मावनानैल' जोङो गावखौ फोथांना लाखिनो हाया। जोंनि फिजिकेल फिटनेस बा जोंनि देहाया मोजां नङाबा जोङो माबानो हाया बा जोंनि जबखौबो खालामनो हाया बा माबा मोनसे साख्रिफोर मावदोंबा जों बेखौ मोजाङै खालामनो हाया। जोंनि जा फिटनेस बा जिखुनु स्पर्ट्स फुटबलानो जा जिखुनु एथलेटिक गेमफोरानो जा जों बेफोराव जुदि जुरित्त' जाना थायो जों मोनसे मेन्टेलि हेल्दि जोङो फिजिकेलि हेल्दि मोनसे माबाखौ मोनो, साइस्थ'फोरा हेल्दियाव थायो। जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जोलुर एबा फुटबल गेलेनाया जोबोद मुंदांखा। मानो होनना बुङोब्ला जों नुनो मोनबाय दिनैसिम गोबां गेदेर गेदेर जोंनिया फुटबल प्लेयारखौ जों जोनोम होनो हादों। जेरै दुर्गादास बर', हलिचरन नार्जारि, बिदि गोबां जोंहा गेलेग्राफोर फैगासिनो दङ। बे बेलायावहाय नोंथांमोननि फोरोंनायजोंहाय माबायदि फोजौनो एबा दावगाहोनो थाखाय नाजादों? नंगौ, जोंनियाव गोबां हलिचरन सार, जोंनि हलिचरन सार, दुर्गा बर' बिथांमोना गोजौ लेभेलसिम जा ISL बा इन्डिया लेभेलसिम गेलेनो हादों। नाथाय खिन्थु जोंनि ग्रासरुट्स लेभेलावबो बा जोंनि गामि एरिया लेभेलावबो मोजां मोजां प्लेयारफोर दङ जायफोरा बिसिम लेभेलसिम थांनो हायाखै बा मोजां गेलेनो लुगैयो नाथाय बिदि स्कपफोरखौ मोनाखै। जोङो बेनि थाखाय जोङो सानदों जोंनि प्लेयारफोरा मोनसे लेभेलाव थांनानै मोनसे माबाफोर बाहेराफोराव गेलेहैदोंबा मोनसे लेभेलाव थांनानै थाबथाहैना थायो। मानो थाखाय थाबथाहैनायनि जाहोना जाबाय मोनसे कचिं प्रसेसखौ मोनलाङा ग्रासरुट लेभेलनिफ्राय। दायो जालांबाय, एकाडेमिफोर ओंखारलांबाय, खिन्थु नाथाय जोंनि कुबिरायलि एरियायावहा बिदि एकाडेमिफोर मोननो हायाखै। बेनि थाखाय आं मोनसे कुबिरायलि एरियायावहा जोङो अनलि 1 मान्थआ साफिसियेन्ट नङा। खिन्थु जोङो जास्ट ट्राइ खालामदों
जा 1 मान्थआव जों जेसेबां हायो जोंनिफ्राय होनो सेस्था खालामदों जों जेसेबां रोङो बेसांखौ होनो सेस्था खालामदों जेन इयुनाव बिसोरो गावसोरनि लाइफखौ स्पर्ट्सआव जौगालांनो हायो इस्टाब्लिस खालामनो हायो आरो जोङो मोनसे इयुनाव जेन एकाडेमिफोरबो जुदि स्पन्सारफोर मोनोबा जोङो एकाडेमिफोरबो जोङो माने अर्गानाइज बा इस्टाब्लिस खालामनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन